गाज्रिल' दा मोनसै जिखुनु नोंबो साननानै नाय मोजां खाफाल नोंना हाबाखौ थाब होदो जों मोनजाबानो जाबायना आब' जों रंजागोन ना आब' दे होमबालाय थांसै आं आब' थाथ'लायदो सुबुंस्रिनि सिन्दुरा गोमालांगोन बे मिजिङा नोंसाजोखौ हाबा लानानै आरोबाव उदाय लाबावबा मा खालामगोन नों आब' सिनेमा लाइनावलाय मा ओंखाम दं आब' नोंसाजोखौ गानावलानोसो हरनोसै लासिं सिं साख्रि नङाबा जेबो जाला आब' बे मुलुगाव सासे अफिसारनि बिसि जानाया बेसे खाफाल गोनां आब' बे सिनेमा लाइनाव खालि दावराव दावसि जानायखौ खोनाया नामा नों आब' बे मिजिङा नोंनि फिसाजोखौ मा थाखा फैसाजों गोजोन होनो आब' जेराव बिहा साख्रियानो गैखाया नोंसाजोआ रुवाथि बायदि मावनानै जानांगौबालाय मा जागोन सि मुं गैथावथाव बिसिनि लाइनाव माबा माबिसो खोनाबाय थायो ओमफ्राय खोथाया मामोन दिनै नोंखौ मानोबा सिन्था नुदों आं नोंखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन सना मामोन खोथाया मावजि आं नोंसिनि सिनेमा लाइनाव गाज्रि जानाय घटनाल' खोनाबाय थायो बेफोरफ्रा मानो एफाग्राब जायो नोंसिनि लाइनाव सोर खोन्थाया सिनेमा लाइनावल' बिदि जायो होननानै गासिबो लाइनावनो मोजां गाज्रि मानसि थाखायो माथो डक्टरफोर इन्जिनियारफोर IAS IPS फ्राबोथ' नाना रोखोमनि दायनि थाखाय हमजानाय बुजानाय खोनायो नों निउस नाया नामा सना नाथाय आं बिदि दसेनो गोसथोलायनाय माबा माबि नों बुजिखाबाय आं मा सोंनो नागिरदों आं बुजिबाय नों मा सोंनो नागिरदों जे जाहोनखौ नों फोरमायदों बे गासिबो लाइनावनो दङ नाथाय टिभिफ्राव समाजाव जोंनि लाइनाव बांसिन नंखाय बांखाय गोमसारो नों मानो साख्रि लानो बाखो आं नोंखौ बे लाइनाव थांजानो बाबाय मानो नोंबो आंखौ बेबादि गाज्रि हाबा मावगोन सानबाय नामा सोर मिथिनो समनि खेलाखौ आंनिख्रुइ गोदै महर गोसा हिर'इनफोरजों खामानि मावबाय थागोन ओमफ्राय बोरैबा सौथुफ्लांबालाय आं नोंखौ मा रावजों बुजायबावनो सन्देह खालामब्लालाय नङै बुस्थुफ्राबो नोंखौ बादि नुनो नागिरो आरो नोंखौ बिदि फोथाय खेबस दाय मावनानै खि आं गोजोनै थानो हागोन नों साख्रिल' लादो आं बेनि अनगा जेबो बुंला जुदि नों आंखौ सैथोयै मोजां मोनमारोब्ला नों साख्रिल' लादो सना नोंनि आइया माबाफोर होनदों नामा दिनै आइया आंखौ गुबुननो हरनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन बेखायनो गोरबोआव गिखांनाय मोनदों सान हाबनोसै रजे थौ न'आव थांदिनि नों आंनि खोथाखौ मानो दान्थेखो नों आंखौ मानो बिदि खालामबाय थायो आंनि हरनायखौ खेलासो मोनबाय नामा आं नोंजों दुखुनि खोथा सावरायदोंमोन नोंजों रायलायनो गोसो गैला आं र' सना माथो जाखो नों साख्रिल' लादो बाय मा ओमफ्राय आंनि खुदुमनायखौ नांला मावजि गेट ए जब बिनि उनावसो आं खुदुम जागोन थोद फाग्लि र' ओइ सना र' ना माथो जाखो र' ना सना जादों रजे जारु खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे आजला गोसो आंनि
बैसाग दाननि बोथोर बायदि जाबाय मानो आं आनि फानि नोंखौ सानै सानै रजे लाइमोन बैसोसो नोंनि बारफुनाय नों समायना आजोलि महर गोजा नों हायनारि नोंखौल' नायबाय थानो गोसो जायो सिमाङावबो नोंखौल' मोगथाङावबो नोंखौल' नागिरो आं सना जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे मेवरु मेवरु गोसोआ मोनदों गुरलु गुरलु बिखाया सौदों जावलिया आं मानो बोरदों नोंनि हायना महरखौ नुनानै सना सानैजों समायलायगोन मोथो मोथो गोसथोलायगोन गुबुनफोरखौ मेगन साहोगोन मुंदांखा जागोन जोंनि मोजां मोनलायनाया सिमाङावबो नोंखौल' मोगथाङावबो नोंखौल' नागिरो आं सना जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे जारौ जारौ खावलाया बिलिरनो खुदुमनो गोसो जादों रजे माने एफा गोबाव सम गैयाना न'आव फैनो अबाव देवानि माराया नोंलाय मा जाखो आयै दिनै माने फारागा आंथ' मालाबाबो न'आव लेट फैफेराखै दिनै माथो सिन्था नुदों आं नोंखौ मिजिं आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों मा खोथा आयं नों दिनैनिफ्राय जोंनाव दाफैसै आरो जारौखौ बावगारदो आं सुबुंस्रिखौ आंनि सिनायनाय लोगोनि फिसालानो जुलि रादाय खोथा होखाबाय आयं नों मानो बिदि खालामखो आयै नों बेफोरखौ मा बुंखो नों आंखौ सोङालासिनो मानो बिदि गुबुननो सोदै खोथा होनांगौ जाखो मिजिं आं मिजिंजोंसो जुलि लानो गोसो दङ लाजिया नों लाजिया नोङो आंनि सिगाङावनो सासे सेंग्राजों गोबालायनो लाजि गैयि आरो नोंबो मिथिखा बेफोरबायदि मोदला सिदला आंनि न'खराव फैनानै डिस्टार्ब दाखो था आयं खोथाया मोजां जायाखै मा दायनि जों बिदि सोंबानांगौ जाखो दाय मा दाय होनबावदो नोङो आंनि फिसाजो आं सोबायोना बुथारो बे आंनि गोसो नों सोर आंखौ बुथारो फैग्रा नोंहा बे जोंनि न'खरजों जेबो सोमोन्दो गैया आयं एफा गोबावनिफ्राय बिदि खालामबाबो नों आंखौ मानो बिदि खालामखो नोंखौ बेसेबां बुजायबाय साख्रि गैयाबा बे जारौखौ हरा होननानै आरो नों दा मा साख्रि लाबावनो जेब्ला नोंनि गोसोआ फालतु सावथुन मुलुगनिखा आंनि सावथुन मुलुगालाय मा गाज्रि आं मिथिया सुबुंस्रिया आंनि फिसाजोसो आं बिनि मोजांनि थाखाय साननानै गुबुनजों रायलायखाबाय नों अननानै जारौखौ दा गोसोखांसै आयै प्लिज आं मिजिंनि अनगा आंनि गोरबोआव रावखौबो जायगा होनो हानाय नङा आयै बे मेलेमफ्रा फोसाबनानै ला अबेनि सिनेमानि डायलग होदों नोंलाय आलाय सिलाय जाहोआ माथो आं दा नोंखौ न' सिङाव थां आयै प्लिज आयं सुबुंस्रि आंनिसो हगार आखाया हगार होनदों आरो हगारबावाखै नोङो आयै प्लिज न' सिङाव थु
था नों बेहायनो थाबाय थानांगौ आयै प्लिज नोंहालाय माखौ दिनैबाय थाखो नोंहा बे जायगायाव जेबो खामानि गैया आंबो आंनि जिउनि संनाय लानानै बुङो आंनि सुबुंसिखौ सोर गुबुना लाङो आंबो नायनि अ नों आंखौ सिगिदों नामा बे गुन्दानि आखलखौ आंनि सिगाङाव दा देखाय नोङो अबेनि डिरेक्टर नोंलाय मा बेसेन दं नोंहालाय सोर नोङो बे समाजाव नोंहा जेबो गुमुर गैया आयं सुबुंसि आंनिखा आरो बे सिनेमानि डायलग नङा आं सुबुंसिखौ हास्थायनायखौ फेलें जाहोआ लाजि गैयि आंजों नांलायनोसो थाबोदों नोङो ओंखारलां माबार आंनि न'निफ्राय मान सनमान गैया अ बिदिसो नोंसिनि लाइननि मानसिफ्रा मिजिं अन्नानै प्लिज न'आव थांदो नों आइजों बिदि दानांलाय गेदेरफोरजों नांलायनो हामा आइ एम सरि आयं नाथाय नों बिदि खालामनाङामोन नोंनि सनमानखौ लानानैसो आं ओंखारलांसै नाथाय सुबुंसिखौ खावनानैबाबो लांफैथारगोन आं नायबाय था नोङो ओंखारलां अबेनि सेवखौनो फैदों नोङो नायनि आंबो नों गानावलाय आंनि फिसाजोखौ बोरै खावनानै लाङो ओंखारलां माबार ओंखारलां बहा खारखोमालांनो सानदों दाउजोम आं न'आव थानो बाबाय आं मिजिंजोंसो थांसै लाजिनो रोङि आंनि मान सनमानखौ जाजोबसै नामा नोङो मा महरजों लासिंसि ओंखारगोन आंलाय समाजाव नोंनि थाखाय आहा मुगै जानांगौ नामा बिदिब्ला आंखौ सोङावा मानो गुबुनजों रायज्लायखानांगौ जाखो जेराव नों मिथिखायो आं मिजिंखौ जोबोर मोजां मोनो होननानै नों सासे देरफुनाय सिख्लायालाय संसारनि बागै मा मिथिनो बे बालाबारि खुरैनि फिथा होनाय बायदि मोनदों नामा नोङो जेब्ला फाफ्लियाव संसारनि जेंनाया नारसिनगोन अब्ला हान्थु खरायबाबो आगोर मोननाय नङा नोङो अब्ला नोंसोर मानो आंखौ फाननायखो थैनोसो गोसो जालायलांबाय आङो थैदोना आरो लोगोसे आंखौ फुथारलांदो आंहा खोथा होखाबाय समाजनि सुबुंफ्राबो गासिबो मिथिजोबखाबाय आं खोथा होनायखौ जिबनाव फेलें खालामनो हाला बेखौ मिथिखानानैबो जुदि नों बे न'निफ्राय ओंखारलाङोब्ला बे आंनि गोथै महरखौसो नुफैगोन नोङो आयै आयै नों मानो बिदि सुनि खोथाफोरखौ बुङो नोंनो आंखौ जोनोम होबाय फेदेरबाय आं नोंखौ बोरै गोथाङै फुथारनो आइ आं नोंखौ मिजिंनोनो हरनो गोसो दंमोन नाथाय नोंनो सानदो आं नोंखौ मिथिखा उथिखा बोरै खोमसि लामाजों हगारहरनो जेराव जेबो इयुन होननायखौनो नुहुरा नों बुंनाय बायदिनो जाथोंसै आयै आं नोंनि खोथाखौ दानला नोंनि सनमानखौ फालिनायानो आंनि धोरोम नाथाय नों आंनो खेबसेल' खाबु होबाव आयै आं मिजिंनिफ्राय जोबथा खेबसेल' थिरांथाखौ मिथिनो लुबैदों दे आइ बे बिमाया नोंना एफा गोसो गाज्रिनि नङा नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाय जुदि बियो गावनि अख्रानि जानगाराव थायाबा नों बुजिखादो बियो नोंखौ बेसे मोजां मोनो दागाबसै आइ दागाबसै जाबाय दागाबसै नों मानो आं खोथाखौ सिरियास लायाखै सिरियास लादों सना मा बिदिनो गोदाव सोराव आलां फालां थाबाय थानोसै साख्रि लानो थिनखाबाय आइ आंखौ गुबुन हरनो नागिरनायखौ आं बोरैबा मोनबाय थायो मानो बुजिया नोङो आरे नोंबो आंनि खोथाखौ एसे बुजि नोंनो साननानै नाय सासे डक्टरखौ हरखाबै इन्जिनियार जानो होनबा बेखि जानो हागोन सासे उकिलखौ हरखाबै
पुलिस साख्रि लानो थिनबा बेखि जानो हागोन बिदिनो आं डिरेक्टर जानो नागिरनायखौ माबोरै हरखाबै गोसो सोलायनो थोबाय थायो नोंसोरलाय नों जा सेलफिस जाबाय नों आगोलाव बिदि नङामोन मानोथो एफा अख्रा जाम्बा साइस जालांखो साख्रि लायाबा माबोरैथो थांना थानांगौ जों सानैजों नों मानो एफा दावट खालामो समजों लोगोसे फोथायनोबो सोलोंनांगौ आं बर' सावथुन मुलुगखौ डेभेलप जागोन होननानै फोथाया नों आंनो दिनै फाइनाल खोथा खोन्था नों साख्रि लामारगोन ना लामारा हे आं बुजिबाय बे रावा नोंनि नङा बे रावा नोंनि बिमानिसो आंनि आइया जियानो बुजाया आंनि मोजांनि थाखायसो बुजायो आरो दा आं जोंनि इयुननि मोजांखौ साननानैसो आं नोंखौ बुजायनो सानदों आं गथ' नामा खर' गैया नामा आंहा आं मोनसे थांखि लादों गेजेराव थांखिखौ गारोब्ला गाज्रि नुयो गाज्रि खोनायो मानसिफ्रा बखिगोन अब्ला माखौथो बुजायगासिनो आं बिदिब्ला नों साख्रिखौ लामारला साख्रियाल' मानसिखौ ओंखाम जाहोयो नामा अ बिदिब्ला नों साख्रिखौ लामारला आरे नों नोंनि आइखौ गिदों नोंखौ खावनानैबाबो लायगोन होनखाबायना आं माखौ गिदों नों आं खारनानै हाबा जानो गोसो गैया आनिथानि जानो गोसो गैया समाजनि सुबुंफोरजों मिनिजानो गोसो गैया लांनोब्ला मानसि मोजां बायदि लांफै समाजनि बायदि लांफै आं आंनि बिमा बिफानि मान सनमानखौ फाननानै जानो गोसो गैया दा जोंनि मोजां मोनलायनाया नोंनि आखायावसै बाय सुबुंस्रि नों मानो बिदि आंनि बिखाखौ मानो बिदि खेबसनबाय थादों नों आंनो थाब खोन्थाहर नोंनि डिसिसना मा आं नेगोन सुबुंस्रि रना सुबुंस्रि रना नों मानो बिदि जाबाय थादों मिजिं हगार नों आंनो डिसिसनखौ थाब खोन्थाहरदो मानो एफा हाखु दाखु रना दे होमबालाय आं नोंखौ न'सिम दोनलांसै नाङा आं हारसिं थांगोन बिफा मानो हायाव जिरायफैखो मा होनबावनो बिमा जोंनि सासेल' फिसालायानो गावनि आथिंखौ दासना लाबाय हाब दानालाय मा जालायखो मा बुंहरखो सुबुंस्रि बिमाया सुबुंस्रि बिमानि खोथायाव अजन दङ खोथायाथ' गाज्रि जाबाय जारौखौ गुबुनसो हरनोसैनो सोरबा दिल्लीयाव फरायनायनो साख्रि आलाखा बिजोंसो जुलिनि खोथा जाबायनो आइ मा जाबावनांगौ जाखो बिदिबालाय आंनि बे मोनसेल' लामाया जोबस्रांलांबाय बिदिबा दा गोदान बिहामजोसो नागिरनांसिगोन जाबाय बिदिबा मा जाबावनो आं हालालै हनै सफैबाय बाबुआ हा मिजिं माबे नोंखौ मा बुजायबावनो आं नोंहाबोथ' बैसोआ जाखाबाय दा सुबुंस्रिखौनो आफा नों मा बुंनो नागिरदों आं मिथिगौ सुबुंस्रिखौ गुबुना नायफैनो नागिरदों हायोबा नोङो सुबुंस्रिखौ मावगारदो नों बेखौ फिसिनो हाखानाय नङा आरो बिनि बिमाया जारौखौ सोरजोंबा रादानि खोथा होखाबायनो मालाय सोरबा साख्रि गोनांनो आं दा मा होनबावनो आं बुजिबाय आफा नों सुबुंस्रिखौ मोजां मोनमारोब्ला नों बिनि मोजांखौ हास्थायोब्ला बियो जुदि गोजोन सुखि थानायखौ नोङो लुबैयोब्ला नों सुबुंस्रिखौ बावगारदो बिखौ जेबो दा बुंथ'सै बिफा नोंनि लेभेलनि हिनजाव लाबोना होफैनोसै आङो सोरबा गामि गोथौनि दा नोंहा साख्रिबोथ' गैया आरो फरायनायाबोथ' बे डिग्रिल'सो नांलाया आफा नांगौबा हारसिङै थैलांगोन बे अख्रामियाथ' नोंखौ जाबाय नों मिथिगौ दे जाबायसै सिरि थादो नोंसोर सानैबो लाजिबायसो आं
मा जानांगौमोन मा जाबाय थाखो एसेसो खर' मेलेम दंबावोबा साननानै नायदो आरो बिनि आंनि बुजायनाया सुबुंफोरखौ डिस्टार्ब दाखालामसै नोङो बिसोरनि न'खराव दाथांसै नोङो एसे लाजिनाय दंबावो नोंनाव नों जेबो सोमोन्दो जालासै बिसोरनि न'खरजों दे आफा नोंसोर